Hundebra. Hah? Blok ni starting ke Hundebra. Nih hai, orzo rai bai. Party jana bini ya. Tatap fungsi. Thì masih kausiat pergi sana. Mana mama udah ngibah. Yang main lama lama kayak. Labring sih. Ang lagi jira main rong selap main lama gue. Dah. Ini udapnya kacau lu sih tadi. Isi kita ubah hang dak kam lah bai. Mau dah ibu kerja nih bra. Deh lapun bah. Isi patla plastik nanggumun nama. Senggerna. Itu tangkarna abin pusumi dong ini. Isi abu itu dulu juga. Bu nami. Cari apa orang cari. Dosin jagan deh. Ada orang sonangan bayau mense. Cek kesan. Mbak, iman cikin khusus akan ya? Ini bol kena bijak hijak nama. Oh ya. Sonang gitu cari ya kita. Aku badi iman. Bisa sekali kayak iya mah potong. Nah, bisa sekali mah. Nah, kam fैग्रा संफैबाय आरोना जोङो बांद्राय मोनागोन ना जों ओरैनो एकथा बारखाबाय सफैनायानो ओंखायनो हाखु दाखु संनोसै ओमफ्राय जोङो गासिबो साफा खालामनानै लाबोजोबखादों संनांसिगौल' आरो दा बेयावहाय अमा संग्रो नागिरदों अमा बेदर Over runaikan tuh baiknya dong jauh dia sih dingan ini cuma jangan benar lah bosnya tapi kanan tuh langsung mau nih tempe mas sudah bujuk gila kasih lo tàu đi ăn là cái gì nhỉ? cái bố gì nó chán nữa mà Này bây giờ nay ở đang điều bật ạ nay ở đây này làm phải này cho đầu đi răn được để khai bài nơi phải bây giờ giá số li phải đầu đi dạo cái ăn dày thôi ayo nó dạo cái ăn mau chửi để bara basin nang à đầu đi dàn như này Kunde. Mau dinding mau ke? Kau bisa lah dulu. Betul aja ngaji gelap goduखाबायहाय गोथाव जाथारसै बनाबो जोंना एकदम जोबहां जाबाय ओंखायनो बैनि औवा बनखौनो लायना होफैबायसिनो
बिराद मोसाथारदों दे बेदरजों मोसाफादोंमोन नै हकरखौबो लानांगौ रानथिंखौबो फिसा जाथारदों हारसिं सिरि सिरि एक्सारसाइस खालामखोमागासिनो दं बे जानाय खमायदों अमा मोनजायाखै ओंखायनो उदैया खमायदों एसे मेजेमा आरो मानसिखौ माबा गोजौसिनसो नुबाय आङो बे माबा एसे सेमदों नालाय गोजौसिन नुदोंब्रा जानायनि खमायनाय नोङो आखाइफ्रा देरद्रायथारबाय गुवारद्रायथारबाय आंनि बायदि नोंलाय बेसे गिदिर नै बेसेबां गुवार फिसासै फिसा जाबाय नोंनाबो आरो दिनै सानसेयाव खनसे लेखाम जागासिनो दं निरामिस मोनाबिलि रुटि जायो रुटिखौ मोनबेसे जायो बेसेबां हायो बेसेबां जायो ओइ बिदिया जाया मोननैल'सो जानांगौ मोननै नङाबा मोनसेल' जानांगौ मोनसे जाबा बांद्राय खमजुरि जागोन ना नांगौबा माबा ओंख्रि भाजिखौ बांसिन जा Untuk dek kayu berapa? Doi, mojangin dong. खानि नै गथ'फोरनो ओंखाम होग्रोनोसै जिरायबाय नै बिसोर जाखांबाथाय जों जानोसै ना दसेनो जायो रेडि खालाम लाबोखाजोब्बायना जोङो ओंखाम खुथारबाय बाबा जादो दे खुलुमबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायजोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय नै दिनैहायनि भिडिअ जाहैबाय माने जोङो रिक्रिएसन पार्कआवहाय माने पार्टि जानो होननानै फैदों आरोना गथ' गथाय गासिखौबो लानानै बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै भिडिअखौ लाबाय ओमफ्रायहाय जोङो जानुवारियावनो पार्टि जानो होननानै रायलायदोंमोन आरोना ओमफ्राय रावबो बिदि सम बरननो हायैयाव नै दिनैहाय गथ'फोरनि एनुवेल एग्जाम जोबखांजोबनानै जोङो दिनैहायसो फैनाय जाबाय आरो नै जानुवारिनिफ्राय दिनै मार्चनि 15 जालायलायबाय आरोना गरमबाबो जोङो फैबाय ओमफ्राय दासो बेयाव सफैनानै आं भिडिअखौ बानायबाय आरोना ओमफ्राय जोंना गासिबो रेडि ओंखाम ओंख्रि मोनखांजोबखाबाय ओमफ्राय दा गथ'फोरा जानो होननानै जिरायबाय आरो जाहोसिगोन बिसोरखौ ओमफ्राय बिसोर जाखांनानै जों जानोसै ओमफ्राय जा एसे हायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै बेसेबांबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोलायबाय आरो बिदिथ' आं कन्टिनिउ भिडिअ बानायनाय जाया ओमफ्रायहाय जोंना सबबो न'खरनि संनाय खावनाय गासिबो माने न'आव रेडि खालामजोबनानैसो जोङो खैथा जादों 12ता 1तासो जादों आरो जों न'निफ्राय ओंखारबोनाया ओमफ्राय गुथे माने सामब्राम गुफुर बानलु बिदिनो ना बेदर गासिखौबो सुनानै रेडि खालामजोबखानानै साराय आरि बेयावनो लानानै फैनानै जों बेयाव संफैबाय आरो ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय ओमफ्राय दा गरम ओमफ्राय नै दा 3तासो जाबाय आरोना जों जाखांगौ माने 4तासो जासिगोन ओमफ्राय जानानै थांसै ओमफ्राय बिराद गिदिर गार्डेन सार्डेन दङ जोङो गिदिंला फैबाय थाखायो खाथिनि नालाय माने गिदिंनो लुगैयासै आरोना बे पिकनिक जानाय जायगायावल' जोङो जानानै थांसै आरो ओमफ्राय गथ'फोरखौबो बेरायनो लाङासै जे बेयावनो जायगा गुवार नालाय बेयावनो गेलेबाय बिसोरो ओमफ्राय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादों ओमफ्राय जोंना ओंख्रिया बारा आइटेम खालामाखै आरोना गरम नालाय ओंख्रिया मा बिलाहिजों नाजों ओमफ्राय बयलार बेदरजों बिलाहिजों ओमफ्रायहाय अमा बेदर एवनाय बेखिनियानो आरो ओमफ्राय बयल दावदै खालामनानै लाबोदों आरो गथ'फोरनो जाहोनो होननानै बेखिनियानो ओमफ्राय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय एसे रिल्स सिल्स बानायबाय जोङो जुमुनिनो बेल'सो जोङो मानसि बारा गैया नै लोगोफोर ओमफ्रायहाय नै जों दा गथ'फोरखौ जाहोखांजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दा जों जानो रेडि जाबाय नैबे जा माने गेजेरावनो लाजोब्बाय आरोना जोङो बेसेबां थांलाय फैलाय खालामबाय थानो ना गेजेरावनो लानानै एकदम गुल जिरायनानै जानोसै आरो जोङो जानो थाखाय ओमफ्राय रानग्राखौ देखायनि आं र' दै
रानदो दे खाबाय दे रानखांबा जुमाय बोथोर जायो खोमानोसै आं होनबा खाबायबा हादोंना मा जानो जेबो नङालै जेबो नङा ओइ गामला गैलामोन जोंना गामलायाव लानानै राननो थाखाय बै ओंखामखौल' गामला गैया अमा बे बयलार बानलु सामब्राम आखाइ सुनानै बे सरबतसो होगासिनो फट' साफाय खाबाय ओइ जानिफ्राय जोंना भिडिअ बानायना फट' आंथ' किल' खाबाय दे इथिया साफाय गाबदों আমার বল बाथो बिखुङा बेरला নিব লগতে খান হেবা দে बेदला बिखुं बेदला होननो बियो आंखौ दालियाव गुनानै लायथाय दालि दंना गैया दालि आसार आसार बायदिबो नुदों खिन्थु माने मा हेलाबो राना होनोसै आं रान मांखौथ' लाखिसैब्रा ओमफ्रायहाय लोगोफोरजों जाखांबाय ओमफ्राय एसे फुरथि खालामबाय मोसाबाय एसे मेंबाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय नै आरो ओमफ्राय मोसानायखौ गानहोनो हायाना ओंखायनो एसे मोसाबाय आरो जोङो थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन भिडिअखौ माला होनाय जायो मिथिला ओमफ्राय बाय बाय मेंबाय मोसानानै एले नानिया नै नानिया बिदि मोसाबायना ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव लोगोफोरजों ज' इन्जय खालामबाय आरोना बिदि गोबाव जाबायमोन बिदि जों बाहेरायाव फैनानै जायैया ओमफ्राय दिनैहाय एसे इन्जय खालामबाय आरो थ' बाय बाय दे होनफिन बाय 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 आंनि बारसिकायाबो दे बाय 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 दे फार्स्ट आंनो बाय बाय होनबा जाबाय दे ओमफ्राय रिल्स बानायसै ना रिल्स बानायनोसै